गिबिथारावनो नोंथांमोननि बे मिडियामनि जुगिदै फंनैसो बाथ्रा बुंनो मोननायनि थाखाय साबायखर जासिग्रोदों। गोबाङानो सोंबाय थादों जे मैयानि गोदान पार्टी दानाय XNDP फरामनि नेतृत्वआवहाय गोदानै पार्टी दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड बेखौ मानो दानाय जाखो, मानो दाखो, गोबां सोंलु एखेबारे सारा मा बुङो मा बुङा। दा गिबिथारावनो आं बुंनो साननाया बेनो, बिथांमोनहा मानो दादों मानो दायाखै, निस्सय बिथांमोनाव माखासे एजेन्डा थानो हागौ, किन्तु आंनि नोजोराव बेक्तिगत आंनि नोजोराव आं होननो सानदों दिनै जे दिनै XNDP फरामा फिन खनसेबाव ज' जानानै लाइक माइन्डेड गोबां बोसोर अस्त्रजों दावहा नांबोनाय गोबां हाजार हाजार बर'फोर खहा जानाय नस्थ' जानाय बे दावहारुफ्रा बिटिआर एकर्डनि उनावबो नांगौ बादि सेटेलमेन्ट मोनैनि जाहोनावनो एक नाम्बार जाहोना बेनो जे बिथांमोना दिनै बे पार्टिखौ दानानै लानो गोनां जादों खोमा आं सानदों। खारन जोङो नुबोबाय थांनाय 17 बोसोर BPFनि गभर्नमेन्टनि आमोलाव थामहिनबा हाग्रामा बिथांनि नेतृत्वआव BPFनि नेतृत्वआवहाय NDPनि इसुखौ सुफुंजानायखौ जों नुवाखै। रन्जन नाब्ला आरो बिथांमोनजों हमजानाय गोबां जोहोलाव बर' जोहोलावफोरखौ हगारजानायखौ जों नुवाखै। खारन जों मिथिबोदों बियो पलिटिकेल प्रेसारा जायोमोनब्ला हाग्रामानि नेतृत्वआव चन्दन ब्रह्म बिथांमोननि नेतृत्वआव खाम्फा बरग'यारिमोननि नेतृत्वआव बै समावनो रन्जन नाब्लाजों लोगोसे NDPनि बिथांमोना गनायनो गोबां सुबिदा दंमोन, नाथाय बिथांमोना बे दायित्वखौ लाबोआखै। बिनि उनावहाय नै बिटिआर एकर्डनि उनावबो बुंनो थाङोब्ला बे NDPनि एकर्डमोन। बिथांमोननि गेजेरावहाय गबिन्द गद आरो धीरेन गदनि थाखाय दिनै NDPआ जेरै सिगाङावबो गावसा गावसिमोन आरो गावसानानै थाबावबाय। दा बेनि जाहोनाव बिथांमोनहा जेबायदि NDP हिसाबै सुबिदा मोननांगौमोन बा बिथांमोननि दाबि दावाफ्रा सुफुंजानांगौमोन, बिथांमोननि साननाय हनाय बेसिकेलि जेराव जोबजानाय आरो खहा जानाय न'खरफोरनि कम्पेनसेसन जेरै मोननांगौ बिथांमोनहा मोनाखै बा थगायजादों। बिनि थाखाय निस्सय बिथांमोनहा नैबे पार्टिखौ लानो गोनां जादों। खारन जों नुयो दिनैनि दिनावहाय इन्डियानि गासैबो समस्यानो जों नुबोदों तेलेंगाना रायजो बिनाय, विदर्भा रायजो बिनाय, सोरबा बड'लेण्ड बिनाय, बे गासैबो पलिटिकेल प्रेसारजोंसो जाबोनायखौ जों नुनो मोनदों। आरो जोंहा पलिटिकेल प्रेसार गैयैखाय जोङो दिनैसिम बड'लेण्डखौबो सोरजिनो हायाखै। दा थिग बेबायदिनो जे रन्जन नाब्ला आरो NDPनि गोबां केडारफ्रा दिनैसिमबो जेलाव दङ, बिथांमोननि जानानै रावबो पलिटिकेल आनसलिक दलफ्रा प्रेसार होआखै, बेखायनो बिथांमोना गवाखै। हयथ' बिनि थाखायनो दिनै बे XNDP फरामा खौसे ज' जथुमनानै बे गोदान पार्टिखौ दादों खोमा। नाथाय बेवहायनो जों बेखौबो सानदों, नंगौ NDPआ गावहानो मोनसे हाथियारखाय आन्दलननिफ्राय लानानै दिनैसिमबो बिथांमोना गावनि समस्याखौ गावसोरनो सुफुंनांगोन। नाथाय बाथ्राया जाहैबाय बिथांमोना दिनैहाय जाय पलिटिकेल फरामखौ दादों, बिथांमोनहा सोरनिबा बोसोन सोरनिबा आशीर्बादजों दाफुङाखैथ' बा सोरनिबा एडभाइसआव सोरनिबा बिथिङाव बे पार्टिखौ दायाखैथ'। दा गोबांनि स्पेकुलेसनखौ नायोबा, गोबांनि बुंसोलायनायखौ नायोबा हयथ' बिथांमोननि बे गोदान पार्टी दानायनि आन्दोआव सोर गैया। दा बियो मारब्ला बिथांमोना गावसोरनो पलिटिकेल हान्जा दानानै गावसोरनो मोनसे प्रेसार क्रिएट खालामनो सानदोंबा NDPनि दैदेनगिरि रन्जन नाब्ला आरो बिथांमोनजों गनायनि बावहाय गेदेर सोङो। नाब्ला बिथांनि बेक्तिगत बिथाङा जिबायदि दिनैहाय बर' हारिनि सासे लेजेन्डारि लिडार, गोबां सम बिथांनो अफार होबोदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय, स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय, नाथाय बैफोरबायदि गिदिर गिदिर अफारखौबो बिथाङा आं कमप्रमाइज खालामा होननानै थाबोनाय मानसिया दिनै नंखाय बाखाय पलिटिकेल पार्टी दाब्रबनानै जे माबा मोनसे प्रेसार खालामनो हागोन, बे खिन्थु भुल जागोन बायदि मोनदों। दा बेखायनो आंनि फारसे बुंनो नागिरनाय बाथ्राया बेनो जे बिथांमोना दाबायब्ला बिथांमोनहा मोजां जाथों।
Best of wishes to the new party, President Abu Ghazali Bitang आरो बिथांनि टीमनिसिम